हाय फ्रेंड्स गुड मर्निं सोरांलायबाय नै जोंहा थफ्ला थफ्लि लानानै ओंखारलायबाय जि सुनो थांनो नागिरदों थफ्ला थफ्लि लानानै नै या एफा बुरजा जि सुनांगौ दैमायाव थांनोसै आरोना बाब ना गुरनो ओंखारदों नै मालाय ना गुरनो मा जाखो माथो सेन्देलबो गानबोआखै आया नै माथो खामानि सावजोबो बेखौ फोरैसै ना माथो गोरान जाथारबायना हाग्रा गुदुं ओरै थाङा नै बैयाव गान्दैया बैयाव ओरैहाय गोजौसिनावसो ओरैहायसो एसे मोजां बावनो दोनजासिगोन ना ना गुरफैबा मोनसिगोनथ' ना बैफोराव आं सेन्देलखौ बोदोंमोन सेन्देलखौ बैयाव दोनसां एसे रोगादोब्रा आं थौखौ दोनना फैग्रोनोसै औ गांनैल' ना एफा खस्थ' खुरखाजोब्बाय नै बालाबारिखायनो दै बारनाया